लोगोफोर नै आं गामियाव बेरायनो फैलायबाय आरोना दसे ओमफ्राय फोथार बारियाव थांनोसै आं दिनै एसे फोथाराव ओंखारनो नागिरदों गामियाव माने फोथाराव थांना होनदों आरोना बेनिफ्राय बे जाबाय जों गामिया जाहैबाय आरोना ओइ लामाया देखाय बायदि माइ बारिया लोगोफोर नै माइया जानिखौ हाखांजोब्बाय नै जानिखौ हाखांजोब्बाय ओमफ्राय नै जाना दंबावो आरोना नैबो जोंहानिनो ओमफ्राय इयाव हाबाय दं नैफोरो उलाबारि लाबाय लोगोफोरनो आं उलाबारिजों रोगानोसै ना हागोन ना हाया नायनोसै मा जायो रोगाफेरथ्राखैमोन ना फोथाराव दिनैसो फैलायबाय आरोना एकदमबारे गोसोम जाखाजोबसिगोन मिथिखाबाय आरोना गोसोम जाखाजोबसिगोन खनसे लागैनो हागोन ना हाया नायनोसै जाब्रै खरि जाबनानै खाना दोनखादोनो बाबा मोना ओमफ्राय आं दा लायनोल' थांसै नायबाय था लोगोफोरना माबायदिहाय दिखांनो हागोन ना हायाबा आंबा खमसे खमनिफ्राय 1 माइल गोजानावखा लोगोफोरनो इयाव खाना दोनदों इफोर माखासे इखिनिया खावसे लांबाय लांनायालाय इनिफ्राय दा नै इयाव दङ नै खाना दोननाया इयो बजासे नैबो बजासे बे बजासे जोंनिया माने हुलाबारिजोंसो रोगायो आरोना लोगोफोरनो इयाव हुलाबारिसो एख' गारिबो गैया नालाय इनिफ्राय आं नैखौ लांनोसै नैखौ थुनोसै आं इयाव ओइट खनसे रोगानायावनो गोलोमजोबखाबाय लोगोफोर नै माबोरै थिल थिल जाजोबखाबाय एकदमबारे बुंनांला आरोना खनसेल' रोगाबाय आङो मेंजोबखायो रोगाफेरथ्राखैना लोगोफोर माने मा बुंनो आरोना गोलोमजोबखाबायदि एकदमबारे मा जाजोबगोन लोगोफोर आबाद मावना जानायाबो एसे मामुलि आरो खोथा नङा आरोना लोगोफोर नै सान्दुं गोसायाव बेफोरबायदि बेखायनोथ' बुंदो आरोना बिमा बिफाफोरा फरायनानै ला माबानानै ला होननानै होनदो आरोना लोगोफोर बेखायनो दा आरो फरायै मानसिफोराथ' आबाद मावना जाखानांसिगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय मा होनो आरो नै फोथार बारि बेफोरबायदि माइ रोगानाय बा माइ हानाय हाजिरा मावना जानाय एसेबां मामुलि नङा खनसे माने हुलाबारि माइ रोगाना फाफ्लियाव खनसे माइखौ होना नायबानो मिथियो आरोना माबायदिहाय खस्थ' आरो मावना जानाया बुंनांगोन आरो सान्दुं गोसायाव सायाव सान्दुं अखा दंबावो आरोना लोगोफोर सान्दुं अखा बायदि बायदि दंबावोसो आरोबाव बेनि सायाव नों बेसेबां हाजिरा मावनो ओंखायनो लोगोफोर माने फरायना लानाया मेन आरोना माबा मोनसे साख्रि मोनाबाबो माबा मोनसे बिजनेस टिजनेस मावना जानाया साबसिन आरोना लोगोफोर नै हाजिरा मावना जास्लायस्लाय माइया माबायदि जादों लोगोफोर नै जोंहानिया माइया माबायदिहाय आरोना रनजित ना मा होनो माइखौ लोगोफोर नै मोथिसो खायो जों गामिखिजा माइखौ नै बेबायदि होमबाना राननायाव एसे मोजां जायो आरो माइया नै रानखाबाय फोथारावनो एसे सान्दुङाव रानखाबाय ओमफ्राय एसे न'आव लांना मारा नाबानाय मोजां जाखाबाय आरो ओइ जा जोंहा मामाया माइ खागासिनो नै दांग्रि मा खादो दांग्रि खाद' नैखिजा बजा खादो आरो नैखिजा ओरैहाय नै दे माबा मोनसे होनदो मा होनबाय दांग्रि खाद' नैखिजा दांग्रि इखिजा मोथि आरोना इफोर मा मोथिखौ माने इदि गेदेर बजा खानानै लांसिगोन आरो न'आव हुलाबारिजों बाननानै जा खागासिनो इयो नै जोंहा मा जायो आरोना इयो गामिनि न'आव लांसिगोन न'आव लांनानै ओमफ्राय मारोन नासिगोन आरो मारोनखौथ' आजिखालि मारोनखौ माजों नागोन बायदि ट्रेक्टरजों आजिखालि ट्रेक्टरजोंसो जाजोबो माबाथ' गैखाला नालाय मोसौथ' गैखाला मोसौ गैला नालाय गासिबो ट्रेक्टरजोंनो होजोबनोसै आरोना न'आव लांखांनानै ओइ जाबो दंबावो हानो नै इखिजा इयो बेलेगनि जोंहानि नङा इयो ओमफ्राय जोंहाना पुरा ओइनो मोथियाव दं ओइखिजा ओइ नैखिजा दङ इखिजा दंबावो लांजोबनो हायाखै हागासिनोसो मोनबाय दङ बबेबा मोनबावाखै आरोना बाय लोगोफोर नै बिराद गिलिरथार माइयानो एकदम गिलिर बुंनांला आरो नै मस्थ' गिलिरखा खमसे खम इनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव लाना थांनांगोन आरो नै 1 किल'मिटार गोजान आलिया फिसाथार इखि जानो थाबायनांगो गोलै जानोबो गियो